गिबियावनो खुलुमबाय आरो बेयाव गुबुन मिडिया नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ खामानि जासिहरबाय दा जोंनि फुंबिलि मुगायाव जों इसिबां जिल्ला फरायसा आफादनि गाहायनिफ्राय मोनसे खुलुमबाय जोङो आथिखालाव नुदों जोंनि बर' समाजाव माखासे जेंना जेंसि जेंनाजों जोंनि समाजखौ गुबुंले दा बेनि बेलायाव बेफोरो जोंनि गोबां चिरां जिल्लायावनो बिनि गेजेरावबो माखासे गोरोन्थि खालामनाय जोंनि बर' जाथिनि थासारिखौ खालामनानै खुलुमबाय आरो बे समाव चिरां जिल्लानि जानानै दिनै बड'लेण्ड इंराजियाव मोनसे मोगा-मोगि थाइगं होयो आरो जोंखौ बेबायदि हान्थायनि थाखाय चिरां जिल्लानि जानानै नोंथांमोन रायजोगिरिजों लोगोसे गासैबो बड'लेण्ड इंराजिनि गासैबो मानसि बिथांमोननिसिम साबायखर जासिनाय समाव लोगोसे जोंनि गासै बड'लेण्ड इंराजिनि नायगिरि बिथांमोननिसिम जोंनिफ्राय खुलुमनाय आरो गोजोननायनि सम जासिहरबाय बे समाव जाय सोंथिखौ बिथाङा बे समाव सोंदों बियो जोबोद मोनसे गुवार मोनसे खोथानि बे सोंथि लोगोसे बेखौ आं बायदिया दिनै समाजनि गासैखौबो जेंनाखौ बिजिरनो हानायनि मोनसे जयगथा हयथ' आंनाव इसिबां गियान जानो हानाय नाथाय आं बेखौनो बुंगोन दिनै आं गासै गुबुन गुबुन जिल्लाफोरनि जि मोनसे बर'फोरनि समाज थासारि आं बेखौ बुंनो नागिराखै नाथाय चिरां जिल्ला हिसाबै जिहेतु चिरां जिल्ला दुलाराय फरायसा आफादा बे गासै बिथिंखौ नोजोर होनानै जिहेतु खामानि मावबाय थादों बे हिसाबै आंनाव जिखिनि दिनै एक्सपिरियेन्स दङ बा जोङो जिल्ला हिसाबै दिनै जिखिनि एक्सपिरियेन्स मोनदों जों बेनिफ्रायसो बेबायदि एनालाइसिसखौ बा जोंनि मोनदांथिखौ बेयाव फोरमायनो सिगांगौ जों मिथिगौ मोनसे समाजनि जि मोनसे अबस्था बेखौ नायोब्ला सानसुमैफ्रा बुंनांगोन जों दिनै जेखौ मावगोन बेनो जोंनि गामिनि फिउचार फर एग्जाम्पल जोङो दिनै हमना लादो आबाद मावाबा बा खामानि मावाबा सासे हमना लादो सासे हाजिरा मावग्रा दिनै मावाबा बे गाबोन फैगोन नङा नालाय आरो सासे फरायसाया दिनै जुदि बियो फरायाबा बे गाबोन फरिखा फेल जागोन नङाबा बे फरायसाया गावनि फरायनायखौनो बियो आसखान्दा जाहैगोन फरायनायखौ बियो फरायजोबनो हानाय नङा बेखायनो फरायसाबो फरायनांगोन अब्ला बिनि फिउचारा बेनो खालामगोन आबादारिया मावनांगोन बिनि फिउचारा गाबोन जागोन जों जेरैबायदि नोङो मावगोन बेबायदिसो जोंनि फिउचाराबो जागोन बे बेलायाव जों बेखौनो नुबाय दिनै जि मोनसे आथिखालाव जि मोनसे दिनै थासारि बे थासारिखौ जोङो मोनसे गिखांनाय फैयो चिरां जिल्ला एबसुआ दिनै मोनसे आथिखालनि जोंनि चिरांनि बर'नि मोनसे न'खर समाज आरो लाइमोनफोरनि जि अबस्था फरायसाफोरनि जि अबस्था जों बेखौ नुनानै जोबोद मोनसे गिखांनाय फैयो आरो जेरै जोंनि गेजेराव जि मोनसे निसा बाहायनाय ड्राग्सनि अबस्था बे दिनै गोबां बांलांदों बेखायनो जोङो बेखौ बोरै कन्ट्रल खालामनो हायो बेनि थाखाय जोङो साफ्रोमबो जोंनि गामि बेंगिरि जोंनि समाज बेंगिरि जोंनि दैदेनगिरि जों बयबो आरो जोंनि प्रसासन थाबाय एडमिनिस्ट्रेसन थाबाय जों बयबो खौसेयै बेखौ जुदि नाजायोब्लासो जोङो फारफ्रोम बिथिंनिफ्राय जोङो बेखौ होबथानो हानायनि मोनसे अबस्था जों बेखौ मोनदाङो मानो होनोबा जोङो जोंनि गेजेरजों नुनो मोनो सानफ्रोमबो माने जोंनि गेजेराव नोङो भागा सिंगानि मुङाव माबा माबि बिजनेसनि मुङाव दिनै जोंनि गामिफ्राव हाबगासिनो दं मोनसे समाव जोंनियाव हाथियारनि मोनसे परिबेस दंमोन जाय परिबेसाव गोबां मानसिफोरा माखासे जोंनि खना खनला ओनसोलफ्राव थांनो हागोन नाथाय आथिखालाव बेबायदि मोनसे गोजोन थासारि फैनायनि उनाव बै खना खना ओनसोलफ्रावबो माने गुबुन माखासे मानसिफ्रा जायफ्रा बेफोरबायदि नोङो ड्राग्सखौ बुंनानै हायो बा गुबुन गुबुन नोजोरफोरजों बिथांमोना हाबो दा बै मानसिफोरनिफ्रायनो जोंनि गथ'फ्रा नैबे ड्राग्स जि मोनसे साप्लाइ बा ड्राग्स जि मोनसे गाज्रि मोनसे बेसाद बेखौ जोङो मोनदों होननानै जों आन्दाज मोनो आरो मोनसे जाहैबाय दा जों बेखायनो नैबे ड्राग्सखौ लानानै जोबोद मोनसे टेनसन दङ दिनै जोंनि फरायसालिफ्राव जों एवारनेस खालामदों जोंनि बिफानाबो आनसुनाबो जोङो बेखौहाय एवारनेस खालामदों नाथाय बेजोंल' जानाय नङा आरो जों बांसिनै जेरैखियाबाबो मोनसे जोंनि चिरां जिल्लानि सिङाव बर' गामिफोरखौ
ड्राग्स मुक्त खालामनायनि जे मोनसे इनिशिएटिभ जोङो बेखौ बयबो लानांगोन आरो सिगां जिल्ला एबसुआ बेखौ जोङो अराय सम जोङो ड्राग्स मुक्त माने ड्राग्स गैयै मोनसे बर' समाजनि थाखाय सिगां जिल्लानि सिङाव जों बेखौ अराय सम जोङो नाजालांबाय थागोन बे जाहैबाय मोनसे ड्राग्स दा जोङो नुबाय दाखालि जोङो नुबाय गुणसकनि जि रिजाल्ट गुणसकआव जोंनि रिजाल्टखौ जोङो नुबाय बेनि रिजाल्टआ जोबोद मोनसे गाज्रि अबस्था जेराव फोरोंगिरिफोर दङब्लाबो बै फोरोंगिरिफोरनि बुरजा थानाय फोरोंगिरि फरायसालिनि जि मोनसे गथ'फोरनि जि अबस्था गोबां एक्सटार्नेल बिथांमोना जोंनो फोरमायदों जोंनि क्लास 5 आव थानाय जोंनि गथ'फ्रा लिरनो हाया बा फरायनोबो हाया दा बे बेलायाव जोंहा मोनसे गिखानाय फैदों नों क्लास 5 आव जुदि फरायनाय जोंनि फरायसाया जुदि नोङो क्लास 5 मोननायनि उनावबो फरायनो जुदि लिरनो रोङाबा बियो इंलिसखौ थानानै मा अबस्था फैगोन बे हाइ स्कुल थानानै मा अबस्था फैगोन मेट्रिकआव मा अबस्था जागोन थाङै थुङै मोनसे बाथ्राखौ जों नुबाय बा बुंनो हायो फ्राय जोंनि गेजेराव स्कुल ड्रप आउट जादों दा बेखौ जोङो खुनु बोद्दा जोङो दोनबोया बेखायनो दुलाराय फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइखौ मोनसे मावथांखि हिसाबै जों अराय सम लाबाय थादों मटिभेसन होबाय थादों माबा खालामबाय थादों जोंनि जि मोनसे इनिशिएटिभ जोङो बेखौ लाबाय थादों बेखायनो जोङो बै जोंनि गुदि फरायसालिनि जोंनि फोरोंगिरि बिथांमोनखौ जों खावलायदों जाहाथे जि मोनसे जोंनि फरायसाफ्रा जाहाथे मोनसे बेसिक नलेजखौ जाहाथे गुदि फरायसालिनिफ्राय जों जाहाथे सोलोंनानै फैनो हायो बे जाहैबाय लिरनो आरो फरायनो जाहाथे बेखौ मोनबोय जों बे बिथिंखौ जोङो खावलायदों लोगोसे जि मोनसे स्कुल ड्रप आउट जानायनि जि मोनसे परिबेस बा जोंनि गुदि फरायसालियाव दिनै गुणसकआव रिजाल्टआ गाज्रि जानायनि थाखाय जोंनि फोरोंगिरियाल' दाय बे नङा जों बिफानाबो देखायगोन लोगोसे जोंनि जिखिनि गार्जेनफोर दं बेवहाय हयथ' जों गोबां गार्जेनफोर नुबाय माने गावनि गथ'फोरखौ प्राइभेटाव फोरोंबाल' जोथोन लानाय जै नोङो सरकारियाव फरायबाथाय बेखौ नोङो माने फिसा बाथरुमफोर बायदि जायखौ जोङो बर'आव बुंसोलायो बेफोरबायदिसो जों नुबोनायखौ नुनो मोनदों आरो दा बेखायनो जोङो खावलायदों माने जोंनि समाजनि बा गासै पृथिबीनि जोंनि देरसिन सम्पथिया माने मानसिनि सम्पथियानो मानसियानो देरसिन सम्पथि दा बेखायनो जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जों उन्दैनिफ्रायनो जेरैबायदि जोथोन लानांगौ केयार लानांगौ फरायसाफोरखौ जों जेरैबायदि जोथोन लानांगौ जों बेखौ लानांगौ जोङो नुबाय गोबां गार्जेनफ्रा नोङो गथ'आ मा खालामदों मा खालामाखै बेनि थालखौनो लाया माने ओरैबायदि जाबावबाय जोबोद मोनसे दुखुनांथाव माने सोरबा मैगं फानो बा सोरबा गुबुन गुबुन आबाद मावो न'खरनि लाइभलिहुडनि थाखाय न'खर थांनांगौनि थाखाय बेफार फालांगि खालामोबा आबाद खालामोबा गुबुनाव माबा मोनसे संनाय खावनाय गोसो जायो जोंनि आइजोफ्रा बा बिमाफोरा दा बे बेलायाव मा जाबाय गावनि गथ'खौ माबा मोनसे टाइम पास खालामनो नांगौ नङाबा गथ'खौ जों माजों बुरखायनो गथ'खौ नों माजों मा खालामनो मेनेज खालामनो बे बेलायाव मा जाबाय मबाइल होबाय मबाइल होनानै मा जाबाय गोबां गथ'फ्रा मबाइल एडिक्सन जायो मबाइल एडिक्सन जायो जायनि थाखाय बिथांमोननि मेगनाबो मोनसे देहायारिबो बियो नस्थ' जादों नोरजिया जालांदों गेलेनायबो गैला माबो गैला लास्टआव बे मबाइल डिमान्ड खालामो मबाइल मोनाबा फरायनायखौबो नागारगोन बेबायदिनो जोंनियाव मबाइल मोनैनि थाखाय नोङो माने फरायनायखौनो गारनाय बिदि मोनसे परिबेसबो फैबाय आरोखि जों मबाइल दा बेखायनो जोङो खावलायगोन जाहाथे खुब साबधानै जाहाथे जोंनि गथ'फोरखौ मबाइलनिफ्राय जानगाराव दोननानै जोङो बोरै गथ'खौ खांलांनो हायो आरो जों गामि आफादखौ खावलायगोन जाहाथे गामि आफादाव खुनु बेयाव ड्राग्स जि मोनसे अबस्था जाहाथे बे हाबनो हाया ड्राग्स फेदेराबो जाहाथे हाबनो हाया जों गामि आफादखौ खावलायगोन लोगोसे जोंनि गथ'फोरा जेरैबायदि फरायनो मोननांगौ जेरैबायदि जोथोन मोननांगौ बे गामियाव सोर हाबदों सोर थांदों बबेयाव थांदों बै गामिनि गासैबो लाइमोनफोरनि फरायसाफोरनि हिसाबखौ खालामनांगोन बेयाव माने जानानै समाजा हाला गावबा गावसै बेबायदिबा जानाय नङा जोङो दाबो जोंनि समाजा जों जेरैबायदि जोङो गोग्गो समाजनि थाखाय जेरैबायदि जोङो सिमां नुदों बेखौ जोङो बयबो जुदि नाजायोब्ला जों दाबो मोनफा मोनफा गामि मोनफा मोनफा न'खर लोगो लानानै मोनसे समाज जादों दा बेखायनो जोङो गासैबो न'खरा गासैबो गामिया जुदि थिग जायोब्ला जों जेरैबायदि दिनै समाजखौ नुदों लुबैदों गुन गोनां माने गोग्गो मोनसे समाजखौ जों जेरैबायदि लुबैदों जों बेखौ मोनगोन जों होननानै आसा खालामनो हायो लोगोसे समाज बिथिङाव जोङो दाबो जि उन्दै बैसोआव हाबा जानाय
बे उन्दै बैसोआव हाबा जानाया दाबो जोबाखै दा बेखायनो नैबे उन्दै बैसोआव हाबा जानाय लोगो लोगो माने बेयाव गोबां मोनसे गावनि देहायारि न'खर संसार गथ' गथाय फोरोंनायनि बेबस्था बे मोनसे गोबां जेंनाया फैगोन दा बेखायनो नोंथाङा बेखौ आं सोंबावखागोन माने जों नुबाय दा उन्दै बैसोआव हाबा जाबाय आरो गुबुन गुबुन दा समाजनि थासारि समाज दिनैहाय माने नैबे ससियेल मिडियानि जुगाव गोबां जोङो नुबाय माने गोबां न'खरा दिनै गावस्रादों नङा गोबां माने हाबा जाखानाय हौवा आरो हिनजावनि गेजेराव भुल बुजाबुजि गावजों गावनो नोङो माने गोबां माने भुल जानानै बिथांमोना न'खर गोबां बेनि थाखाय जोंनि गथ'फ्रा आलाय जादों लोगोसे बै गामिफ्राव जि गामिफ्राव बिथांमोना दङ बै गामिफ्राबो दिनै जोबोद खस्थ' मोनदों बै हौवानि गामि बै हिनजावनि गामि बै गामिजोंबो परिबेस मोनसे नांलायनाय बै न'खरजों न'खर मोनसे नांलायनाय परिबेस आरो मोनसे जोंनि गेजेराव गथ'फोरनि सोरजों थांगोन सोरजों थाङा बेबायदिनो गथ' खांनायनि बेलायावबो गोबां जेंनाफोर दिनै नुजानो मोनदों दा जों बेखायनो जोबोद मोनसे दिनै जोङो जोबोद दुखु मोनदों जोंनि बर' समाजाव मानो बिदि जादों मानो बेबायदि मोनसे दिनै माने मोनसे समाज बेबस्था गैयि बायदि माने मोनसे थासारिया माने गुबुंले मोनसे थासारियाव सहैनायखौ जों नुनो मोनदों जाहाथे जों सावरायगोन माने बे बेलायाव जाहाथे गामिफ्रा गोख्रों मोनसे नोजोर होगोन जाहाथे रावबो जि जुलि जाबाय रावबो जाहाथे आरोबाव बेबायदि फाथैलाय बिसिनाय बा सोरजोंबा खारफालांनाय मालायनाय जोङो मोनथिबाय बा जोङो नुबायबो जोंनि बिबानगिरिफ्रा आनखि गोबां गुबुन गुबुन जिल्लानिफ्रायबो फैनाय रेल स्टेसनाव नै उमुगजों थांदोंनो गुबुन हारिजों थांदोंनो ओरै जाबायनो बेबायदि गोबां जोंनि गेजेराव एग्जामपोल दङ आरो जोंनि अफिसावथ' गोबां जोंनि जिल्ला अफिसावबो फैयो जोंनि गासैबो मोनस्नि जोंना जिल्ला दङ बे मोनस्नि दखराफोर दङ बे दखराफ्रावबो माने ओरैबायदि जानानै दङ माने सानफ्रोमबो नै ओरैयाव नोंजों थांलायदोंनो उमुगा ओरै जाबायनो उमुगा ओरै थांदोंनो ओरै जाबायनो बेफोरबायदि सानफ्रोमबो जोंनियाव फैयो आरोखि माने जों बेखायनो जोबोद मोनसे दुखु मोनदों जों बेखायनो जोबोद जोङो गोथार गोसोजों आरो गंग्लायनाय जों खावलायगोन जाहाथे जोंनि समाजाव जायफ्रा समाज खान्थिजों जुलि जाबाय बे बिथांमोना जाहाथे संसारनि दिनै खस्थ'खौ नुनानैनो गावनि बिसि आरो फिसायनि गेजेराव माने गावलायनांगौ बा गावस्रालायनांगौ जाहाथे बेबायदि मोनसे साननायखौ जाहाथे लाबोआ जों बेखौ चिरां जिल्ला बिसिम जानानै जोबोद बुंनाय जों खावलायगोन लोगोसे जोङो नुबावदों बे जाथायफ्रा आथिखालाव गोबां जोंनि गेजेराव माने इजि साननाय इजि माने हास्थायनाय बा माने मा रोखोमै गोरलैयैनो थांना थानो हायो बा जोंनि गेजेराव मोनसे जोङो नुदों माने रंजानायखौल' लुबैग्रा बेफोरबायदि मोनसे फैयो दा जोंनि गेजेराव जों नुबाय वर्क कालचार होननानै बुङो माने हाबा मावनायनि जि मोनसे जोंनि माने कालचार वर्क कालचार होननानै बुङो बे वर्क कालचारा जोंनि मावनाय दांनाया जोबोद मोनसे लेहेम जालांबाय जोंनियाव हमना लादो नैबे जोंनि थुक्राझार ओनसोलनि अमर बरगयारि जोबोद मोनसे बिथाङा साक्सेसफुल दिनै आबादारि जोंना अन्थाइबारिनि सासे दङ अनसोरां नार्जारि बिथांमोना दिनै जाखांफु जोंनि चिरां जिल्लायाव लोगोसे जोंना बिजनियाव जोंनि गौरब पद्मश्री बान्था मोनलायनाय सर्वेश्वर बसुमतारी बिथांमोना जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोग्गाथाव दिनै सुबुंफोर आरोखि जाय बिथांमोना दिनै आबाद बिथिङाव बा नैबे मावनाय दांनायाव जोबोद मोनसे जोंनि गेजेराव मोनसे एग्जामपोल दिनै लाना फैदों जाय बिथांमोना दिनै आं निजेबो थांबाय सर्वेश्वर बसुमतारी बिथांनिया एकदम फुंनिफ्राय लानानै सानसे हरसिमाव मोननाय दाखालि बिथाङा आथिं बायदों थेवब्लाबो बिथाङा आथिं बायनायखौनो माने माला हामो सानो हाथारि बिथाङा आथिं बायनायखौनो नोङो खामानि मावनो लुबैनानै माने आथिं बायनायावनो नोङो बै नार्सारि बिथाङा खालामदों नार्सारियाव पेकेटाव सोलायनाय बिथाङा खामानि मावदों बेखायनो जों सावरायगोन माने जोंनाव जथेस्थ' हाफोर दङ आरो सासे मानसिनो आबाद मावनो थाखाय इसिबां बुरजा हाबो नांलाया इसिबां गोबां इनभेस्टमेन्टबो नांलाया जोङो फिसानिफ्रायनो आराम्भ खालामनांगोन दा जों आइजोफोरनि खोथा बुङोबा दिनैबो
बायरानिफ्राय जिफ्रा फैयो जों बे बिथिंखौ जोंनि आइजोफ्रानो जों जानो हायो जोंहा बिजनेस सासे आइजो दङ बिथाङा ओरैबायदि मोनसे वेबिं खुलिनानै जोंनि गेजेराव दिनै गोबां नोङो माने सासे साख्रि मावग्रानिफ्रायबो बांसिन रां आरजिनो हानायखौ जों नुनो मोनदों आरो गोबां जोंनि गेजेराव बेबायदिनो दिनै जोंनि बिमाफोरा बा आइजोफोरा क'क्राझाराव नाय सिङावबो नाय बा गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो जोङो नाय माने गोबाङानो दिनैहाय माने हटेल रेस्टुरेन्ट बा गुबुन गुबुन साहा दखान खालामनानै बेबायदि माने न'खर खुंनायखौ जों नुनो मोनदों आरो गोबाङानो जोंनि बिमाफोरा जोंनि आबौमोना दिनै मैगं थाइगं फाननायावबो जोङो गोबां बेवहाय न'खर खुंनायनि थाखाय बिथांमोना बेयाव हाबनानै दङ जोङो नुबाय माने एम्फौ जि फिनाय बेखौ रावबो गुबुनाबो फ्राय माने फिया बा बर'फ्राबो बेखौ बांसिन जायो बा ट्राइबेलफ्राबो बेखौ बांसिन जायो नाथाय आथिखालाव जों नुनो मोनदों माने हटेलफ्राव माने बे एम्फौखौ माने गुबुन हारिफ्राबो माने जानायखौ जों नुनो मोनदों आरो बेखायनो जोङो दा बाजाराव नुनो मोनो आं मैयासो बायदोंमोन माने जोंहा बै सुन्दारि बाजाराव माने फवासेयाव 100 थाखा माने जों बेखौनो जोङो मोनदांनो हायो माने होनबाथ' नोङो एम्फौ फिसिनानैबो जोङो मोनसे मोजां न'खर होननानै खुंनो थाखाय जोङो मोनसे हायो आरो बेखायनो जोङो मावोब्ला जोङो मोनजायो मावोब्ला हायो आरो दा जों नुनो मोनबाय आथिखालाव माने जि मोनसे अर्गानिक मोनसे जि मोनसे बेवहाय नोङो बेयाव आबादनि जि मोनसे दिनैहाय मुलाम्फा बे मुलाम्फाया दिनैहाय नोङो बाजाराव जोबोद माने डिमान्ड दङ बयबो नोङो नागिरसोलायो अर्गानिक आरो बर' आइजोफोरा जायफोरा नोङो अर्गानिक न'नि आबाद मावनानै जेब्ला बाजाराव लाङो जोबोद माने नोङो दसेनो जोबलायो आरोखि नेनांलाया बारा गोबाव बेफोरबायदि जोङो थासारि जानानै दङ बेखायनो जोंनि ओनसोलाव जोङो मावनायखौ जोङो लानांगोन आरो लोगोसे जोंनियाव दिनै जिखिनि दिनै जोङो नुबाय गोबां जोंनि बर'फ्राथ' गोबां गारि बायदों दा आथिखालाव गारि बायदों नाथाय गारि बायनायनि जि डिटेलिं होन मेकानिकजों होन बा गुबुन गुबुन जि मोनसे माने आयदाफोर जेन'बा समाजनि मोनसे गारिजों लोगोसे मेकानिक्स नांगोन नङा होमबा बेफोरबायदि आरो थारमाने बैफोरावबो जों नायबाय माने जोंनि मानसिफ्रा माने सोलोंनाय गैया बाहेरायाव खामानि मावनो थाङो तामिलनाडु थाङो मुम्बाइ थाङो बा गुबुन गुबुन जोंनि सिटिसफ्राव थाङो खामानि मावहैयो नाथाय बैफोराव थांनानै बिथांमोनखौ जों बेखौनो खावलायदों माने थांखांनायनि उनाव जाहाथे बैनिफ्राय बिथनल' जाया बैनिफ्राय थांनानै जाहाथे गियान मोनसे लाना फैनानै जोंनि ओनसोलाव गावनि थांना थानायनि जि मोनसे राहा बेबस्था बेखौ खालामफैनांगौनि थाखाय जि मोनसे गियान लाना फैनांगौ जों बेखौ लाना फैनांगोन आरो ओनसोलाव थानाय जिखिनि मेकानिकेल खामानि होन माबा मोनसे जिखिनि मबाइल रिपारिंनि खामानि मबाइल दखान होन माबा मोनसे दखान जों बेखौ लाजोबनो जोंनि गोबां जोहोलाव सिख्लाफ्रा बा जोंनि बेखार होननानै बुङो बिथांमोना बेयाव इंगेज जानो हायो मावलुनायनि बिथिङावबो जोङो नायनो हायो जों न'आव नोङो सोलोंदों दा जोङो बे मावनाय दांनायाव जों गोबां मोनसे खाबुखौ लानानै बिथांमोना माने खुनु माबा मोनसे आन्दायालासे जोङो न'निफ्राय आराम्भ खालामजेननानै जिखिनि जोंनि ओनसोलाव जोङो जायखौ बिजनेस खालामनो हायो फालांगि खालामनो हायो जों बे फालांगिफोरखौ गुबुना मा मावदों माखौ मावदों बेनि ट्रेन्ड्सखौ नायनानै जोङो स्किल लानांगोन स्किल खालामनायनि उनाव जोंनाव जिखिनि रिक्वायरमेन्ट नोङो माबा नांगौ इनोभेटिभ आइडियासफोर जोंनाव जथेस्थ' दङ दाथ' जुगाथ' इनोभेटिभनि जुग नङा होमबा माने नोङो खालामदों सासे गुबुन खालामदों माने बेवहाय ट्रेडिसनेल मोनसे मदजों माबाया दा सोलियाखै जुगा माने बेयो दा स्किलनि जुग आरो इनोभेशननि जुग बेखायनो जोंनि गामियाव थानाय उन्दै गथ'फ्राबो बा जेखि बैसो जाया मानो बा जेखि मोनसे हालोदाव थाया मानो धोनि जा गोरिब जा दिनैनि दिनाव दिनैनि मुलुगाव बेयाव धोनि गोरिबनि मोनसे फाराग दं थाखा फैसा थानानैनो गोबां मानसिफ्रा आन्दायदों नङा होमबा आन्दायदों दा जों बेखायनो जोङो खावलायदों जाहाथे बुहुत कालसारा जोंनाव फैयो बेखिनिखौ आं नोंथांनो फोरमायबाय लोगोसे समाज बिथिंखौ नायोबा जोंनि गेजेराव जि मोनसे रेप केस जाबाय थानाय उन्दै गथ'फोरा बे रेप केस जानायाबो फ्राय जोंनियाव जोबनानै थाङाखै फ्राय जोङो गाज्रि मोनसे थासारियाव रेप केस जानायखौ जों नुनो मोनदों चिरां जिल्लानि सिङाव जाहाथे जोङो खावलायगोन जाहाथे जोंनि गासैबो सुबुं माहारिफ्रा जाहाथे गावनि जिखिनि फोथायनाय धोरोमखौ लानानै जाहाथे
गसाइखौ जाय जेरै फोथायनाय दङ बेखौ लानानै जाहाथे बे सिबिनायखौ लांबाय थायो समाजाव मोनसे गोग्गो माने गावनि गेजेराव अनलायनाय बिदा फंबायनि सुरुप गावनि असे गथ'फोर बायदि जाहाथे सोमोन्दोआ जोंनि गेजेराव अरायसम थाबाय थायो आरो जोंनि समाजा खोमसि फोथायनाया जे मोनसे दाबो जोबनो थाङाखै खोमसि फोथायनायनिफ्राय जोंनि मानसिफ्रा उदार जानांगौ आरो बेनि मोनसेल' खारन जोंनि गेजेराव गोग्गो सोलोंथाइखौ जोङो मोजाङै होनो हानांगोन दा बेखायनो नोंथांनि मोनसे सोंनायमोन जिखिनि जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय जे मोनसे बर' समाजनि जि मोनसे आंनि मोन्दांथि बा जोंनि चिरां जिल्ला बर' फरायसा आफादाव मावनानै जि मोनसे जोङो दिनैहाय एक्सपिरियेन्स मोनलायदों जिल्लानि सिङावहाय आं बेखौ नोंथांनो फोरमायदों बे बाथ्राखौ समाज बेरेखा हाबा होननानै बुङो एन्टि ससियेल एक्टिभिटिस होननानै बुङो बिदिनो उन्दै बैसोआव हाबा जानाय ड्राग्स जानाय लोगोसे आथिखालाव उन्दै बैसोआव ड्राग्स जानानै स्कुलाव थांनानै स्कुलफ्राव दायना फोथायनाय बायदि बायदि गासै जेंनाखौ जोङो बुजियो बेनि गेजेराव बेफोरबायदि जेंनाया जोंनि बर'नि गेजेरावनो बांसिन जोंनि जायोब्लाबो गथ'फोर जायोब्ला एक्सुवेलि हेन्डेल खालामनो हिसाबै दा माबा बिथिंजों एबसुआ सल्युसन खालामनो नागिरब्ला समाज बिथिङाव माखासे माने एफेक्ट जानानै एबसुखौ हेल्प खालामो आरो बेखौ नागाराब्ला बेनि अप्सन लायैनो एबसुआ दिनैसिम बे खामानिखौ हेल्प खालामबाय थादों जिहेतु माबायदि एक्सपिरियेन्स दं आरो माबायदि जाजागोन बेनि बेलायाव आरो जायाखैब्ला बबे बिथिङाव थाबोगोन आरो जादोंब्ला माब्रै मोजां फैगोन बे समाव जोबोद मोनसे मोजां सोंथिखौ नोंथाङा सोंबाय जोङो जि मोनसे उन्दै बैसोआव हाबा जानाय बा ड्राग्स बा नोङो ओरैहाय माबा फुजा फैनाय समाव मेला होनाय बा गुबुन गुबुन पिकनिक स्पट बा गुबुन गुबुन नोङो फेस्टिभेल बा गुबुन गुबुन नोङो जेरै जुवा बा रेप केस बा गुबुन गुबुन उन्दै बैसोआव हाबा जानाय बे मोनसे थासारिफोरजों बा बे गुबुन गुबुन जेंनाफोरजों दिनै जिहेतु एबसुआ फ्राय सानफ्रोमबो होननानै जों बुंनो हायो बेयाव सानफ्रोमबो जोङो मोनसे नङा माबा मोनसे केसजों जोङो मोगा मोगि जानाय जोंनि दालाय आफाद जोंनि नखर आफाद आरो जिल्ला आफादफोरा दा बे बेलायाव जोङो माखासे समाव जोंनि समाजखौ जि मोनसे जोंजों जि मोनसे कपारेसन होनांगौ जोङो माखासे समाव माखासे गार्जेनफ्रा आफादफ्रा नङा माखासे जोंनि गार्जेनफ्रा सहाय होनो नागिरो फर एग्जाम्पल हमना लादो जोङो ड्राग्स हमलायलायो ड्राग्स हमनायाव माने आंखि माने बै माखासे गार्जेनफोर थायो दा आंनि गथ'आ बिदि नङा गावनि गथ'खौसो बासायनो नागिरो नाथाय जोङो सोरनिबा गथ'खौ बुनो जों लाबोनो नागिरो सोरनिबा गथ'नि जोङो बिरोधि नङा जोंनि बिरोधिया ड्राग्सनि बिरोधि आरो जोंनि गोसोआ जोंनि थांखिया जाहैबाय जाहाथे बै गथ'आ ड्राग्सनि जि मोनसे परिबेस ड्राग्सनि जि मोनसे गाज्रि थासारिनिफ्राय जाहाथे बियो उदां मोनो उदार जायो जाहाथे बियो मोजां सासे जोहोलाव सासे मोजां सिख्ला बा सासे मोजां नोगोरारि जानो हायो बा सासे मोजां सुबुं जानो हायो जोंनि थांखिया बेसो नाथाय जों बेखायनो खावलायगोन जाय नोंथांमोन गार्जेन नोंथांमोना जाय नोंथांमोनहा जुदि बेबायदि माने ड्राग्स जों जुदि माने भुगिनानै दङबा नोंथांमोना जोंनि एबसुजों जोंनि नखरानि जोंनि दालाय आफादनि जोंनि जिल्लानि जिखिनि बिबानगिरिफोर दङ जाहाथे नोंथांमोना कपारेसन होयो जाहाथे जोंनि फायदा नोंथांमोना बेबायदि गावनि गथ'खौ अननायनि थाखायनो जाहाथे नोंथांमोना खर' देरनानै जाहाथे थैनानै थाङा जों बेखौ खावलायगोन जों दाखालि नुबाय ड्राग्स माने एडिक्ट जानानैनो ड्राग्सजोंनो सासे जोंनि बर' बिमाखौ माने अनागारि खालामनानै अयथासार मोनसे बेबायदि मोनसे थासारिजों माने होसो होसो बुग्लिनानै बुथारनायखौ जों नुनो मोनदों बे जाहैबाय ड्राग्सनि अबस्था जोबोद बेबायदि मोनसे अबस्थाखौ जों नुनो मोनबाय बेखायनो जोङो दिनै खावलायगोन जोंनि गेजेराव गोबाङानो दाबो ड्राग्स लानानै ड्राग्स एडिक्ट जानानै गोबाङानो गथ'फ्रा गाव हारसिङैबो जिउ खोमाना लाबाय आरो गुबुननि थाखायबो बियो समाजाव जोबोद मोनसे गिख्रंथाव थासारि दा जों बेखायनो जोङो लुबैदों समाजा बै गामियाबो जाहाथे सोरनिबा आंनि फिसा नोंनि फिसासो उमुगनि नखरनिसो होननानै जुदि आसि दिन्थिलायनानैल' जाहाथे थाया बेनि थाखाय जोङो जेरैबायदि समाज आफादा जेरैबायदि जों समाज जिखिनि आफादफोर दंलायो चिरां जिल्लानि सिङाव थानाय
बिथांमोननि सहायनाय आरो जेरैबायदि नोङो एडमिनिस्ट्रेसननि सहाय नांगौ बेखिनिखौ सहायखौ लानांगोन आं बेखिनिखौ खावलायगोन लोगोसे जोंनि उन्दै बैसोआव हाबा जानाया जुदि दाबो जोबाखै जों नुबाय गोबां समाव माने गावनि गथ'फोरखौ दोनखुमायो सिखोमायो माने जोंना बैसो जाखाबाय माबा जाखाबाय होननानैबो माने बिथांमोना दोनखुमायो जाहाथे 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 रावबो गथ'फ्रा जाहाथे उन्दै बैसोआव हाबा जानायनि मोनसे थासारि बेखौनो जाहाथे होआ आं बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेरजों गासैबो जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय गासैबो बर' समाज आरो बर' न'खरफोरनिसिम आं बेखौ खावलायो जाहाथे रावबो न'खराव जाहाथे उन्दै बैसोआव हाबा जानायनि थाखाय जोंबो एबसु हिसाबै जाहाथे नोंथांमोननिफ्राय गाज्रि मोनसे सोंखारिलायनायखौ जाहाथे जोंबो जोंनिसिम दा फैथों जों बेखौ लुबैदों लोगोसे बाखि जिखिनि जोंना गुबुन गुबुन जिल्लानि सिङाव थानाय दिनैहाय दाबोथ' जायो थिर खेला गेलेनाय बे थिर खेला गेलेनाया दानि दिनाव गोबां बोसोर जाबाय बेजों गोबां बर'फ्रा खिन्थु गरिब न'खरसिम थानायनि बोसोर जाबाय बेबो मोनसे एडिक्ट बे मोनसे रोखोमनि एडिक्ट आरो बेयाव सानफ्रोमबो गेलेनो लुबैयो आंनि गामियावनो आं दङ माने सासे मानसि दङ जायहा साइकेल सालायनानै बङाइगावसिम फैनानै थिर गेलेयो जों खावलायगोन जाहाथे जोंनि बर' गामिफ्राव थिर खेला गेलेनायनि जे मोनसे दिनै अनलाइनबो जालायगोन जाहाथे बे थिर गेलेनायनिफ्राय गासैबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा जाहाथे गोजानाव थायो आं बेखौ खावलायगोन नङाबा मोनसे समाव जुदि जोंनि एबसुआ बेखौ हमनाय थासारिसिम जुदि फैयोबा नोंथांमोना बे बिथिङाव हले जोंबो दुखु मोनब्लाबो लाब जानाय नङा आरो जोङो रावखौबो मानिनाय नङा चिरां जिल्ला एबसुआ जोङो बेखौ सोरनिबा खावलायनायखौ जों बिसोर मानिनाय नङा जों बेखायनो दिनै खावलायगोन जाहाथे जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिफ्राव जाहाथे नैबे जुवा होनाय बे थिर खेला होनाय जाहाथे बेनिफ्राय जानगाराव थायो आरो जौजों गब'नानै थानाय जे मोनसे थासारि बेनिफ्राय जाहाथे उदार जायो बर' समाजा आं बेखौनो खावलायबाय आरो जोंनि जिखिनि गुबुन गुबुन थासारि समाव माने गुबुन गुबुन पिकनिक स्पट बा गुबुन गुबुन नोङो मेला खालामनानै जिखिनि जोंनि कमिटिफ्रा जोंजों माने एसे एनै थरखा-थरखि जालायनाय मोनसे परिबेस फैयो जाहाथे जों बेखौनो खावलायगोन जों रावनिबो बिर'धि नङा सोरनिबा नोङो जौगानायनि जोङो बिर'धि नङा नाथाय जों बेखौ दिनै चिरां जिल्ला एबसुआ बेखौ गोख्रों रावजों बुंगोन जोङो गोग्गो समाजनि थाखाय जों अरायसम गसंथागोन आरो जाय बिथिंफोरा समाजखौ माने गुबुंले खालामनायनि मोनसे थासारि लाबोनायनि मोनसे परिबेस फैनो हागौ जों बे बिथिंखौहाय जोङो खुनु बेला जोंनि मोनफ्रोमबो खना दाब दाब ओनसोलफ्राव जोङो बेखौहाय पारमिसन बा एलाउ खालामनो हानाय नङा बेखौ फोरमायो बर' जाथिनि फैनाय उनाव फालांगिनि माखासे गासिबो जिखिनि हाबाफोर बे एबसुआवनो दं हिसाबै आरो एबसुनि थ्रुयैनो दिनैसिम नैबे मुगायाव फैनो हानाय हिसाबै एबसुआ गासै बिथिङाव हेन्डेल खालामदों दा बिदिनो एबसु नङाब्ला माखासे समाज बिथिङाव इफेक्ट जायो हिसाबै एबसुनिनो माखासे समाजनि माखासे जेंना एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरखौ एबसुनो खालामनांगौ बे हिसाबै बेनिनो माखासे साननि सिगां चिरां जिल्ला एबसु हिसाबै नैबे जोंनि सापागुरि खाथियाव थानाय माखासे इउनिसेक्स माखासे मिरुफोर दङ बेखौ नोंथांमोना सिग्रोमलांनायनि उनाव समाजनिफ्राय माबायदि फिडबेक फैदों माबायदि क्लारिफिकेसन जोबोद मोनसे गोदान आयदाखौ बिथाङा बे समाव सोंथिखौ लानानै फैदों बे बेलायाव आं एसे गुवारै फोरमायनो सिगांदों जोङो थांनाय एप्रिल दाननि एक्जाक्ट आं डेटखौ बावबाय बे समाव जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय गासैबो माहारियारि आफादफोरखौ जोङो हांख्रायनानै जोङो जोंनि जिल्लानि मावख'आवनो मोनसे जोङो गुवारै मोनसे सावरायदों आरो बेयाव गोबां थासारिनि सायाव जोंनि गुबुन गुबुन जेरै बर' थुनलाइ आफाद बाथौ गौथुम बर' समाज ट्राइबेल संघ फोरोंगिरि गौथुमफोर बा जोंनि बर'मा गौथुम बा गुबुन गुबुन आफादफ्रा बेयाव फैनानै गोबां जेंनाफोरनि सायाव जोङो माने सुबुरुन होदों बा बाथ्राखौ जोङो सावरायलायनायखौ जोङो बेयाव मोनसे मोन्दांथि हिसाबै जों मोननो हाबाय दा जोङो बेनि उनाव जोङो नायबाय जोङो जिहेतु मोनसे जोंनि चिरांनि जे मोनसे समाज थासारि
गोबां मोनसे गुबुंले थासारि दङ आरो मोनसे माने बिपदजनक माने बेखौ जों मावाबा बेखौ होबथायाबा जोंनि बर' समाजा बिपद मोनसे जाहैनो हासिगौ जों बेखौ नोजोर होयो बे बेलायाव जोङो थांनाय नैबे मे मासनिनो जोङो 12 तारिखसोआव मोनसे प्रेस मिट गासैबो जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय 13टा जि मोनसे आफादफोर माहारियारि आफादफोर बेनि जों जथायै मोनसे गासैबो समाज थासारिनि सायाव जोङो सोलोंथाइ बिथिं समाज बिथिं धोरोम बिथिं जोङो नैबे रांखान्थि बिथिं गासैखौ जोङो नोजोर होनानै जोङो मोनसे प्रेस मिट होदों बेनि उनाव जोङो दाखालि 15 तारिख मे खालि जोङो नैबे जोंनि चिरां डिसि डिस्ट्रिक्ट कमिशनार लोगोसे एसपि चिरांनि सुपारिनटेन्डेन्ट पुलिस जों बिथांमोननो बे 13टा जि मोनसे आफाद बे आफादा जोङो मेम'रेन्डाम मेम'रेन्डामाव बेखौनो जोङो बुंदों जोंनियाव थानाय जिखिनि ड्राग्सनि अबस्था बन्द खालामनांगौ आरो जोंनि गेजेराव जिखिनि एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोर दङ बेखौ गासैखौबो बिथांमोना नायनांगौ दिनै सिखावाबो एसे बारायनो हमदों बेखौबो नायनांगौ आरो गासै जोंनि परिबेसखौ मोजां खालामनायनि थाखाय जों गुबुनखौ बेवहाय आयदा हिसाबै जोङो दाबिखौ जों बेयावनो जों मोनसे सोफादोंमोन जोङो नुबाय जोंनि चिराङाव गोबां जोंनि जिखिनि इउनिसेक्स सेलुन एन्ड स्पा बे बिजनेस जिखिनि फसंथानफोर दङ बेवहाय गाज्रि मोनसे थासारिया बा गाज्रि मोनसे जि मोनसे हाबाफारि बेयाव सोलियो होननानै जोंनियाव गोबां सुबुंनिफ्राय गोबां बेबायदि खबरफोर दंफैयो बे हिसाबै जोङो डिसिनि मेम'रेन्डाम होबाय जों सावरायबाय बेनि थाखाय थाब मोनसे एक्सन लानांगौ होननानै जों नोंथांमोनखौ 15 तारिखखालि बुंबोनाय जाबाय बे हिसाबैहाय जोङो नेबाय बिथांमोनखौ जोङो नेबाय ओमफ्राय बेनि उनाव बेनि सानब्रै सानबानि उनाव जोङो मा जाबाय बिथांमोना एभिडेन्स होयो नालाय एभिडेन्स लाबोनानै बेबायदिनो सासे मानसिया जोंनि गेजेराव माने जों सासे आइजोखौ बै जायगा माने आं एक्जाक्ट जायखौ खोन्थाला बबेनिफ्राय जों बे आइजोखौ मोनदों माने बे आइजोआ माने मोनसे बिपद मोनसे अजद मोनसिगौमोन आरोखि जेरावहाय थाङोबा हयथ' बियो जिउ गोमानोबो हागौमोन आरोखि बे आइजोखौ जोंनि ओनसोलनि माखासे जोंनि बर' सुबुंफ्रा बेखौ बै ओनसोलनिफ्राय उद्धार खालामनायनि उनाव मोनानि हयथ' 10-11टासोआव जोंनि चिरां जिल्लानि मावख'आव दोनफैदों जों लोगो लोगो बिमानो खबर हरबाय न'खराव खबर हरबाय नोंथांमोननिया ओरै नोंथांनि गथ'आ दंफैयो जोंनि न'खर दंफैयो दा बेनि उनाव बिथांखौ हर दोनबाय ओमफ्राय दिनाबो फैबाय ओमफ्राय फुङाव जोङो कल खालामबाय सोंबाय माबाय जोबोद मोनसे गिख्रंथाव जि मोनसे बै इउनिसेक्स पार्लार सेलुन बा स्पा बेयाव जिखिनि दङ बेयाव गाज्रिफ्रा जोबोद मोनसे थासारिया गाज्रि जाथायफ्रा माने गाज्रि खामानिफ्रा बेयाव जायो होननानै बिथाङा जों गासैखौबो इन डिटेल्स फोरमायजोबबाय बे हिसाबै जोङो माने थानो हाथारि मा खालामबाय चिरां जिल्ला एबसुनि सिङाव थानाय गासैबो मोनस्नि न'खरफोरखौ जोङो खबर हरबाय नोंथांमोना जिल्ला मावख'आव फैनांगौ ओमफ्राय बे हिसाबै जोंनि डक्टरफोरनिफ्राय जोंनि मावथि बिथांमोना फैबाय जोंनि जिल्लानि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनाबो बेयाव दङ जों मा खालामबाय बेखायनो जोङो पुलिसनि खबर हरबाय बिथांमोनखौ जोङो खबर हरबाय जिहेतु बिथाङा डिसिआ बे दिनखालि गैयामोन बिथाङा जिहेतु समाव थानानै बेलासियाव क'क्राझार थांफिनो मानोना बियो जोंनि बिटिसिनि माने गाहाय सेक्रेटारि नालाय बिथाङा बेयाव गैयामोन बे दिनखालि गैयामोन ओमफ्राय बिथांनो फन खालामदों बिथाङा दंना गैया होननानै बिथाङा आंथ' गैया होननानै जोङो पुलिसनाव हरबाय पुलिसा जोंजों जगाजग जाबाय बेखायनो जोङो बे समाव नोंथांनि दारै आं बेखौनो जोंनि चिरां पुलिस बिथांमोननिसिमबो धन्यबाद हरगोन बिथांमोना जोंजों मदद खालामबाय बिथांमोननि जोङो मददजोंनो दिनै नैबे बेंटल गेटआव थानाय इउनिसेक्स
Salon and Spa बे मोननै जायगा लोगोसे सापागुरिनि मोननै जि मोनसे बेवहाय Unisex Salon and Spa बे मोननैयाव जोङो गासैबो जिल्ला दखरा आरो दालाय आफादनिफ्राय जोंनि बिबानगिरिफोर थांनानै खेबसेनो बेवहाय सिग्रोमनायनि मोनसे हाबाफारि माने सारदों बेवहाय मोनसे इनक्वायरि बेखौ माने खालामनाय जाबाय बेयावनो गोबां जोंनि बिबानगिरिफ्रा नुबाय गमामायै बेयाव गोबां मोनसे गाज्रि थासारिया बेयाव जानायखौ जोङो नुबाय बिथांमोना बिथांमोनाबो जोंनो फोरमायबाय जों बेबायदिनो नैबे जि मोनसे लकेसन बा स्पट जों बेयाव जि मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि जों बेखौ मावबाय मावनायनि उनाव पुलिसाथ' गावनि जि मोनसे खामानि थाना लाबोबाय बिथांमोनखौ जि आयेन बाबै जि मोनसे राहा लानांगौ बिथांमोना खालामबाय नाथाय जि मोनसे बे बुब्लियाव आं बेखौनो फोरमायो माने जि समाव बेयाव जोंनि जिहेतु बेयाव मोनाबिलि सम मोनसे जाबायमोन नालाय बेयाव ओरैबायदि नुबाय माने जिखिनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फ्राय मानसिफ्रा फैनानै नुफैबाय आरो बे खाथि खालानि दखानफोरजों जोंखौ फैनानै बुंफैबाय जोबोद मोजां जाबाय जोबोद मोजां जाबाय जों नायनोनो हाखालामोन बेबायदि माने गोबां रेसपन्सफ्रा फैबाय आरो गोबां सिनियर मानसिफोर माने जाय सिनियर मानसिफ्रा बेफोरबायदि थासारिखौ लुबैया बै थासारिफोरखौ नुनानै बिथांमोना माने खुनु मोनसे समाजनि थाखाय बे गनायथाव हाबाफारि नङा बा बे गनायथाव नङा बे बिथांमोना बेखौ नोजोर होबाय थानायखौ जों नुखादोंमोन दा बेखायनो बिथांमोना बुंबाय माने नोंथांमोना जि मोनसे दिनैहाय सिग्रोमबाय जोबोद मोनसे मोजां खामानि जाबाय होननानै बिथांमोना जोबोद मोनसे गोजोननायखौ जोंनिसिम फोरमायहरदों जों बेनिफ्राय जोबोद मोनसे गोजोननाय दङ जों बे बेलायाव बुंबावगोन दिनै जोङो रावनिबो सोरनिबा बिजनेस Unisex Salon and Spa जिखिनि दिनै बिजनेसनि नामाव बिजनेस खालामदों जोङो रावनिबो मुलाम्फाखौ रावनिबो जों बिजनेसनि बेयाव धोनि गोरिबनिबो बाथ्रा गैया जों बेखौसो नोजोर होदों जिहेतु नैबे जि मोनसे फसंथान फालांगि फसंथान बेयाव जिहेतु मोनसे गाज्रि थासारिया जादों जों बे हिसाबैसो बेखौ सिग्रोमनाय जादों आरो बेयाव जाय बिथांमोना दिनै बेनि मालिकफोर फालांगिरिफोर जोङो नायबाय बेयाव फालांगिरिफ्रा बर'बो दङ बा गुबुन मानसिफ्राबो दङ बेनि जि मोनसे जायफोरा माहाजोनफोर आरो बेनि जि मोनसे बेयाव जायफोरा खामानि मावो जायफोरा जोंनि आइजोफोरा जायफोरा खामानि मावो बेयाव मा जाबाय माने जोंनि फ्राय बर'फ्रानो बेयाव बांसिन होननानै जों बुंनो हायो लोगोसे बेयाव वेस्ट बेंगलनि बा गुबुन मानसिफ्राबो दंफैयो ओरै गार' मानसिफोरखौबो जों बेयाव नुनो मोनदों दा माने जिथु मोनसे मानसिफोरनि बेयावहाय इनभल्भ जानाय आं बेखौ फोरमायबाय गुबुन मानसिफोर फैयो बेवहाय माने जों नुबाय माने बेवहाय मोनसे रोखोमनि माने हटस्पट मोनसे माने गाज्रि थासारिनि बा गाज्रि खामानिनि जायखौ जोङो बर' समाज हिसाबै बेखौ जिनाहारि होननानै बुङो बेखौ रेप होननानै बुङो बै थासारिफ्रा बेयाव जायो आरो बेयाव जोङो नुबाय जिखिनि बेवहाय कास्टमारफोर बेयाव वेस्ट बेंगलनि फैयो बा जोंनि गुबुन जिल्लाफोरनिफ्राय बेयाव फैयो आरो गोबां माने बेवहाय जोङो जायफोरा कास्टमार बेनि बेयाव जोङो नुबाय गोरिबफ्राबो बेनि कास्टमार माने बै फिरफिलि सालायग्राफ्राबो बेनि कास्टमार आरो धोनिफ्राबो बेनि कास्टमार जों जेब्ला थांबाय गोबां धोनि मानसिफ्रा खारदों गोबां मानसिफ्राबो फैदोंमोन गोबाङानो खारदों आरो जों बे थासारिखौ जों नुनो मोनदों जोङो जोबोद गिखानाय फैदों जोङो मानो होनोबा नैबे जि मोनसे इमिडियेट जोङो जिखिनि एक्सन लादों बेनि खारना जाहैबाय बेखौ जुदि जोङो एलाव होबाय थायोबा जोंनि गामि सिङाव थानाय जि सुबुंफोर बेबो जोबोद मोनसे अलखदाव दङ एक नाम्बाराव बुंनाय दङ दिनै जि मोनसे रोखोमाव बेमार मोनसे साग्लोबनो नागिरदों बेनिफ्राय जों साफ्रोमबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' जोंनि सुबुंफ्रा साबधान जानांगौ मा धोनि मा गोरिब मा फरायसा ना मा जों बयबो सुबुंफ्रानो बे बेमारनिफ्राय साबधान जानांगौ आरो जों मोनसे थासारिखौ जों नुनो मोनदों बेयाव माने जिखिनि बेयाव मावग्राफोर बेयाव
सानफ्रोमबो बिनि अनजिमाया बारायगासिनो आरो बे बारायनाया सानफ्रोमबो जोंनि मानसिफ्रा गोदान फैबाय थादों आरो किसु नुनो मोनदों जायफ्रा दिनै माने हौवा हिनजावनि गेजेराव गावजों गाव नांलायनानै दङ बै बिथांमोना जायफ्रा फिसायखौ है जाहोनोबो हाला होननानै खारलांबाय बिथांमोनानो बै ओनसोलफ्राव थांनानै माने गावखौ फाननानै बेबायदिनो रां आरजिनो लुबैयो जों बेखायनो खावलायगोन माने जाहाथे गावनि देहाखौ फाननानै रां आरजिनायनि मोनसे गोसो बेनिफ्राय जों साफ्रोमबो जोंनि आइजोफोरा बेनिफ्राय गोजान जानांगौ आरो गासैबो जोंनि चिरांनि जोंनि जिखिनि माने हौवाफोर दङ आं खावलायगोन जाहाथे गासैबो सेंग्रा जा जिखिनि बैसोनि जाया मानो बेनिफ्राय जाहाथे बयबो माने जानगाराव थानांगौ जोङो बे समाव रायजो रायजो जानानै जोङो खावलायगोन जि मोनसे दिनै थासारि बे थासारिया हौवा हिनजाव गोरोबलाय मोनसे जाहैबाय अबस्थाया लोगोसे दिनै जोंनि गामिफोराव आनखि जोंनि फरायसाफ्राखौबो दिनै बेयावहाय नोङो थाङो होननानै जोंनिसिम खबर दं जाय जोंनि गथ'फ्रा माने गोबां साख्रिआवलाफ्रानो बा गोबां बिजनेसमेनफ्रानो बायनो हालायि आइफन थायो नङा होमबा आइफनखौ जों मिथिबाय बेसेबां दाम बै आइफनफ्राबो बिथांनाव थायो आरो दा बेखायनो माने बे फरायसाया बिथांनि न'खराथ' गरिब थेवब्लाबो अबेनाय मोनदों जों बे बिथिङाव माने मोनसे सोंनांगौनिबो मोनसे दायथ' दङ गार्जेनफोरा समाजाबो बेखौ नायनांगौ मोनसे दायथ' दङ जों बेखायनो नायदों माने जोंनि फरायसाफोरनि थाखायबो बेयो जोबोद मोनसे गिख्रंथाव बा मोनसे खैफोदनि मोनसे थासारि बे जोंनि गासैबो स्तरनि जोंनि मानसिफोरनि थाखाय बै खैफोदजनक मोनसे ओनसोल दा जों नुबाय बे ओनसोलाव जोङो ओरैबायदि मोनसे जाखांफुबाय बेयाव जों मोनसे हिसाब बिदों जोंनि काजलगाव जि मिउनिसिपाल बर्ड बे टाउन कमिटिनिफ्राय जोङो मोनसे डाटाखौ मोनबाय बे डाटायाव जोङो नुनो मोनबाय जे मोनसे इउनिसेक्स पार्लार बे इउनिसेक्स पार्लाराव माने जे मोनसे फसंथान दं बेयाव गासै 12टा बेवहाय उइथ लाइसेन्स बेयाव लाइसेन्स थानोबो हागौ आरो उइथ लाइसेन्स बेयाव दं आरो माबाया माने पार्लारफोरा गिदिर इउनिसेक्स पार्लार ओमफ्राय जों नायबाय बेखायनो माने धालिगाव बेंटल गेट आरो चापागुरि बेयावनो उइथ लाइसेन्सआनो नोङो 13टा दङ उइथ लाइसेन्स 13टा लाइसेन्स लासिनो जों माखासे खाबु दंसै मावनायखौ नुनो मोनो जायनि जाहोनाव मासास लाबाय आरो ट्रेनिंबो गैया सार्टिफिकेटबो गैया मा होनो बेनो जों दाखालि बेखौनो जेब्ला सिग्रोमो जों नायबाय नोङो मोनसे एसपा होननाय लोगो बेवहाय नोङो ड्रेसफोर मोनसे थानांगोन आरो बेहा नोङो ट्रेनिं थानांगोन जोंनि बिबानगिरिफ्रा बेयाव सिग्रोमनायाव थांबाय गोबाङानो नुबाय बेयाव माबा मोनसे नैबे अलिभ अइल ना माबा बिदि बडि अइल दङ बेयाव खुनु गुबुन मोनसे नोङो मेडिकेटेड मोनसे बेवहाय नोङो एसपानि बा मोदोम नानायनि बेवहाय लिकुइड बुस्थुबो गैया माबो गैया आरो बेवहाय नोङो जिन्स गाननानै नोङो बोरै नोङो माबा खालामनो हायो मेसाज खालामनो हायो बेयाव ड्रेस कोड गैया आरो जों मोनसेखौ नायबावदोंसो जोंनि बिबानगिरिफ्रा जायफ्रा बिथांमोना बेयाव सिग्रोमनायाव मोननो हादों बिथांमोना जों खोन्थादों बे जाहैबाय बिथांनाव सार्टिफिकेटबो गैया ट्रेनिंआनो गैया सार्टिफिकेट गैया आरो खोनाबाय आं दिनैसो फैदों आरो दिनै फैनायानो मालिस खालामबाय जायखौ नोङो अन दा स्पट मोननो हादों बे दिनै थांबाय आं दिनैसो फैजेनदों होननानै बे बिथाङा बुंना लाबाय आरो बेहा जों दिनैनो आराम खालामनोबाय मासाज खालामनाय जायनाव नों ट्रेनिंबो गैया दा जोंनि थाखाय बे जोबोद मोनसे माने गिख्रंथाव बा जोबोद मोनसे दुखुनांथाव आरोखि जोंनि बिनानावफोरखौ जोंनि आइजोफोरखौ माने बेवहाय जाय आइजोफोरा जोंनि माने मोनसे मन्दिर बायदि जोबोद मोनसे बिथांमोना जोंनि लखि ना होमबा लखि दा बिथांमोना मोजां जायोब्ला जोंनि न'खरफ्रा मोजां जागोन दा बेखायनो जों खावलायगोन मोनसे थासारियाव जाय मालिकफ्रा बेबायदि माने पार्लार खुलिनानै जोंनि जायफ्रा इनोसेन्ट आइजोफोरखौ बेयाव नोङो बेयाव लोब्बा खालामनानै बेयाव नोङो फालांगिखौ लब खालामनानै फै थाखा फैसानि लब खालामनानै जेरैबायदि नोङो दिनैहाय फालांगियाव बाहायदों बिथांमोननिफ्राय जानगाराव थानांगौ आरो जोङो
जोंनि बिटिआरनि गेम जायहा आर्बान डेभेलपमेन्टनि गेम बिथांनो जोङो मेम'रेन्डाम साबमिट खालामबाय आरो जोङो टाउन कमिटिफोरनोबो मोनसे कपि हरबाय जोङो इमिडियेट जेसेबां इउनिसेक्स दिनै पार्लार सेलुन एन्ड स्पा गोनां जिखिनि दङ बिसोर कमप्लिटलि बिसिनि लाइसेन्सखौ सिज खालामनांगौ बे जोङो बेखौ डिमान्डखौ जोङो होबाय जोंनि डिमान्डखौ गारबाय लोगोसे जोङो बेखौनो बुंगोन माने जेसेबां बेबायदि नोङो इउनिसेक्स जोंनि पार्लारफोर दङ फर टाइमलि जोङो गासैबो बन्द' जानांगौ होननानै जों खावलायो आरो जायोब्ला बिनि लिमिटेडआ माबायदि जानांगौ जोङो जायोब्ला जेरै हौवाफोरनि आलादा हिनजावफोरनि आलादा बेबायदि बिथिंजों मावनाय बेबायदिब्ला माबायदि जागोन जोङो नैबे बेलायाव बेखायनो बुंदों मोनसे जिहेतु नैबे आथिखालाव थासारिया जोबोद मोनसे गाज्रि जाबाय जोङो जिहेतु रावनिबो बिजनेसनिबो जों बिरोधि नङा सोरनिबा न'खर सोलिनायनि थाखाय जे मोनसे बिजनेस मावदों जोङो बेनि थाखाय बिरोधि नङा जों बेखौ नायदों जाय माने खामानिफ्रा समाजखौ गुबुंले खालामदों जाय खामानिजों जोंनि समाजा दुबैलांदों गोग्लैलांदों सोलोबलांदों जों बे आयदाखौ जों नोजोर होनानै जों बेखायनो जायहा जोंनि थाखाय उसुबिदा जों बेखौ बन्द' खालामबाय जों बेखौनो फोरमायगोन नोंथांनि सोंनायाव जायफ्रा गोदान लाइसेन्स मोनगोन बिथांमोननि थाखाय जों बेखौनो दिनै गभर्नमेन्टआव खावलायहरदों बिटिसि गभर्नमेन्टआव जों खावलायबाय जिखिनि पार्लार थागोन बे पार्लारा हौवाफोरनि थाखाय आलादा हिनजावसाफोरनि थाखाय आलादा माने मेलनि थाखाय आलादा पार्लार हौवाफोरनि थाखाय आलादा पार्लार जोंहा बे बुंनांगौ गैया कमप्लिट सेपारेट मेल एन्ड फिमेल जोङो बेखौ दिनै चिरां जिल्लानिफ्राय ब्रिटिश सरकारनिसिम जों गोख्रै माने गोख्रोङै खावलायहरदों आरो लोगोसे जोङो बै इउनिसेक्स जिखिनि एक्जिस्टिं दङ गासैबो बन्द' जानांगौ आरो जों नोंथांमोननि सोलोंनायनि दारै जों बेखौनो दिनै खावलायहरबावगोन बेथ' जोङो चिरांजों रायलायगासिनो दं ना चिरां डिस्ट्रिक्टजों थानाय नांजाबनाय जे जोंनि मोनसे बङाइगाव टाउन बे बङाइगाव टाउनावबो जोंहा गोबां आरो बेबायदि पार्लारफोर दङ जाय पार्लारफोरावबो जोंनि गेजेराव जोंनिसिम गोबां खबर फैदों जाय पार्लारफोराव बेबायदि नोङो गाज्रि हाबाफारिफ्रा सोलिगासिनो दङ जायनि थाखाय जों दाखालि नुबाय बङाइगाव पुलिसा दाखालि नैबे बिसालनि खाथियाव थानाय जे मोनसे बेंस बिउटि पार्लार एन्ड स्पा बेवहाय बिथांमोना रेड खालामनानै बेयाव साबा आइजोफोरखौ उद्धार खालामदों आरो माखासे हौवाफोरखौ बेयाव उद्धार खालामदों जों बेयाव नुबाय माने बेनिनो सानै आइजोफ्रा नैबे माने जोंनि चिरांनिनो माने बर'फोर आरो आं जायगाखौ बुंबोला जोबोद दुखुनांथाव फ्राय जोंनि माने ओनसोलफोरनिफ्राय बे थासारियाव लोब्बा जानाया जोंनाव दङ खबरफ्रा लिस्ट दङ बेखायनो जों खावलायगोन नोंथांमोननि दारै माने नोंथांनि चेनेलनि गेजेरजों माने नैबे जिखिनि दा बङाइगाव थानाय जिखिनि बिउटि पार्लार एन्ड स्पा बर'फोर जुदि मालिक जानानै दङबा नोंथांमोना नैबे इउनिसेक्स पार्लार जे मोनसे बिजनेसमोन बेनिफ्राय जानगार थानांगौ नङाब्ला जोङो पुलिस आरो जोंनि मोनसे जे नाजानाय जोङो बेखौ दाबो जों फोजोबाखै जोङो जेराव जोङो जुदि नुनो मोनोबा जोंनाव खबर फैयोबानो नोंथांमोननो जों मोगा मोगि जागोन आरो नोंथांमोना बे समाव जोंखौ गाज्रिनानै लाबोयो आरो जों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनै बेखौनो खावलायहरबावगोन जोंनि चापागुरि धालिगाव बेंटल गेट बे ओनसोलाव जों दिनै गोबां मोनसे जाखांफुनाय मोनसे आरबान दिनै एरिया जोंनि बे टाउन जाखांफुनाय ओनसोलफ्राव दिनै माने मिथिस्लाबै जोंनि गेजेराव गोबां बेबायदिनो एन्टि ससियेल एलिमेन्टस आरो बे थासारिफ्रा दिनै बारायदों सानफ्रोमबो डेलि बारायगासिनो जोङो नुनो मोनबाय दाखालि जोंनि गोबां मानसिफ्रा खबर हरबावदों माने जों बेखायनो खावलायदों जोंनि गासैबो जायफ्रा गारजेन नोंथांमोन दिनै गोबां जोंनि बिनानावफोरनि जे मोनसे गाननाय जोबोद मोनसे लाजिथावथाव अबस्था मोनसे फैबाय जों बेखायनो बिथांमोननि गारजेनखौ जों खावलायहरगोन जाहाथे जोंनि बर'नि जे मोनसे दिनै जिआइटेक मोनलायनाय दख'ना जे मोनसे सोद्रोम मोनसे हारिनि गुन बे गुनखौ लाखिनांगौ जाहाथे बेबायदिनो नोङो माने लाजिथावथाव जिखिनि ड्रेसफोर दङ बे गाननायनिफ्राय जानगार थानांगौ जों खावलायदों आरो जों खोनाबाय बेबायदि जायफोरा दिनै अबस्थायाव दङ बिथांमोना बै सेलुनाव थाङाखै बै इउनिसेक्सनाव थाङाखै एसपाल खालामाखै बिथांमोना आरो गुबुन गुबुन राहायै बै जायफ्रा कास्टमारफोर बिथांमोनजों डाइरेक्ट कन्टेक्टआवबो दङ
बिथांमोना बै ओनसोलाव थानानै बा गुबुन गुबुन ओनसोलाव थानानै बिथांमोना बै ओनसोलनिफ्राय थांदों आरो जों नोंथांमोननि गेजेराव दिनै बे सावरायनायखौ जों लाबोबाय मोनसे जाहैबाय दिनै बै ओनसोलफ्राव गोबां दिनै भारा थादों सोर मानसिफ्रा सोर भारा थादों रावबो मिथिलाया आरो जों दाखालि जोबोद दुखु मोनदों माने जाय दिनै दैमा जानानै दङ बे न'खरनि बिल्डिंफोरनि बिथांमोनाखौ जों दिनै नोंथांमोननि गेजेरजों जों खावलायदों नुखाबाय गावनि न'आव बेबायदि मोनसे गाज्रि थासारिया जादों जों बेखौनो खावलायदों नोंथांनि भारा होनाय न'आव जुदि गाज्रि जुदि खामानिफ्रा हाबाफारिफ्रा जाय जोंनि समाजखौ गुबुंले खालामगोन बेखौ नुनायनि उनाव नोंथांमोना जुदि बन्द खालामा जोंनि थाखाय जोबोद मोनसे दुखुनांथाव जादों बे हारिनि थाखाय ओंखायनो खावलायगोन जाय बै न'खरनि बिगोमा जाय बै बिल्डिंनि बिगोमाफोर बिथांमोना जाहाथे गावनि न'खराव बै फालांगि खालामनाय जि मोनसे बिल्डिं जि न' जाहाथे बेफोरावहाय जाहाथे मोजां मोजां बिजनेस बिथांमोना खालामदों आरो जुदि गाज्रि मोनसे थासारिया बेयाव जादोंबा बेनिफ्राय बिथांमोना बै जि मोनसे कन्ट्रेक्ट होनाय जि मोनसे बा नोङो मोनसे बेवहाय भारा होनाय बेखौ इमिडियेट सिज खालामनांगौ होननानै जों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो गासैबो नैबे ओनसोलाव थानाय जोंनि टाउन सोहोराव थानाय जोंनि बर' जोंनि जायफोरा बेयावहाय न' बां दङ न' बां दंजायो बिथांमोननिसिम जोङो चिरां जिल्लानि जानानै जोङो बुंलाय खावलायबाय जों बेखायनो जिखिनि दिनै बिटिसिनि जिखिनि ओनसोलफोराव दङ बेखौ दिनै जोंनि क'क्राझारनिफ्राय आगान होननानै क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर आरो उदालगुरि बे जोंनि बिटिआरनि जि मोनसे जिल्लाफोर बे जिल्लाफोरनि मोनसे दिनै जोंनि बर'फोर खिन्थु जोंनि चिरां जिल्लानिफ्राय जि मोनसे एक्सपिरियेन्सखौ जों नुनो मोनबाय माने बै ओनसोलफोरनिफ्रायबो बेयाव जुदि बेखायनो जों गासैबो बिटिआर ओनसोलनि जोंनि जिखिनि दिनैहाय मोनसे फसंथानफोर दङ बिथांमोनखौ माने गासैबो ओनसोलफोराव नायनाया जोबोद दरखारि आरो गासैबो बर' फिसाफोरनिसिम चिरां जिल्लासिम जानानै खावलायहरगोन माने जाहाथे माने मोनसे गामिनिफ्राय बा मोनसे न'खरनिफ्राय जेरावखि थाहैया मानो जाहाथे बै जोंनि बिनानावानो जा फंबायानो जा बिदायानो जा बा जिखि बैसोनि जा मानो जाहाथे गासैबो जोंनि सुबुंफोरखौ बै गामि आफादफोरा जाहाथे बिनि जि मोनसे डाटा बा लिस्ट सोर मा मावहैदों बिनि जि मोनसे लिस्ट बेखौ खालामनाया मोजां नङाबा दिनै चिराङाव जोङो सिग्रोमबाय नङा होमबा बे सिग्रोमनायनि उनाव बिथांमोना दिनै आरो मोनसे गुबुन ओनसोलाव थांगोन बे जोंनि जायफोरा दिनै सिग्रोम जाबाय बे ओनसोलनिफ्राय बे जोंनि जायगानिफ्राय गुवाहाटि थांगोन बा गुबुनाव थांगोन बा क'क्राझार थांनो हागौ चिराङा दिनै सिग्रोमबाय नालाय हिसाबै नोङो थांनोबो हागौ बा उदालगुरियाव थांनोबो हागौ बा तामुलपुराव थांनोबो हागौ बेखायनो जोङो दिनै मावबाय हिसाबै जाहाथे गुबुन ओनसोलफ्रावबो बिथांमोना थांनानै बेबायदि स्कपखौ जाहाथे बेबायदि खाबुखौ बेबायदि मोनसे जायगाखौ जाहाथे रावबो समाजा होआ आरो रावबो ओनसोला होआ बेखायनो जोङो चिरां जिल्लासिम जानानै बे बिथिंखौ जोङो गुरै खावलायहरबाय लोगोसे जोङो बिटिसि जोंनि सरकार मानगोनां जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां मुस्लिम प्रमद बर' बिथांनिसिम जों खावलायहरगोन जाहाथे नैबे जि मोनसे एन्टि ससियेल एलिमेन्टसफोर जिखिनि दङ दिनै इस्टाब्लिशमेन्टफोर जाहाथे बे बिथिङाव गोख्रोङै जाहाथे गभर्नमेन्ट फारसेनिफ्राय मोजाङै नोजोर होगोन आरो जिखिनि नोङो बेयाव रुल्स एन्ड रेगुलेसन नोंथांमोना जाहाथे खालामनानै होयो जोङो जोंथ' चिरां जिल्ला एक्सपिरियेन्सनिफ्राय जों मोनबाय माने बेयावहाय नोङो सार्टिफिकेट गैयै मानसिफ्रानो दिनै फसंथान खुलिनानै एन्टि ससियेल एलिमेन्टसखौ जोङो हाबाफारियाव इनभल्भ जानायखौ जों नुनो मोनदों बेखायनो नैबे सरकारनिफ्राय जिखिनि मोनसे लाइसेन्स होनायनि सिगां जाहाथे गासैखौबो गोख्रोङै नायो आरो सोरनिखौ सिज खालामनाङा बे बिथिंखौबो जाहाथे जोंनि सरकारा ब्रिटिश सरकारा जाहाथे गासैखौबो नायजोबगोन आं बेखिनिखौ चिरां जिल्लासिम जानानै बुंलाय खावलायहरबाय लोगोसे बयनिसिमबो जोंनि बड'लेण्ड मिडिया नेटवर्क बिथांनि नायगिरि आरो गासैबो बर' रायजो राजा बिथांनिसिम चिरां जिल्लासिम जानानै जोबोर खुलुमनाय आरो मोजां मोननायखौ गोजोननाय जासिहरनानै दिनैहाय नैबे बड'लेण्ड मिडिया नेटवर्कनि जि मोनसे दिनै मोगा-मोगि जि मोनसे हाबाफारि बेवहाय हांख्रायनायनि थाखाय जोबोद चिरां जिल्लासिम जानानै जोबोद साबायखर जासिबाय बिथांमोन गासैबो जोंनि जिखि मावथि बिथांमोन दङ BMN निउसनि जाहाथे बिथांमोना इयुन समफोराव आरोबाव बर' समाजनि थाखाय आरो जोंनि समाजनि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय आरोबाव मोजां हाबाफारिखौ मावलांनो हाथों बिथांमोन बयनिसिमबो जाहाथे मोजां हाबा लानो हाथों बेखौ आनान गसाइनाव आर'ज खालामनानै
बयनिसिमबो गोजोननायखौ जासिहरबाय जों बांसिन बिथिङाव नुनो मोनो बिसोर स्पार्टनाव बिदि फालांगि खालामनाय बेनि उनावहाय गावनि देहायाव मा एफेक्ट जागोन बेखौ आइजोफ्रा मिथियोब्ला माने बुंखायो एक्सुवेलि जाय बेरामा जायोब्ला बे हामनो रोङा बेनिफ्राय माबोरै सांग्रां जानांगौ आइजोफ्रा बे बिथिङाव जोबोद मोनसे मोजां सोंथिखौ बिथाङा सोंबाय जोङो दाखालि जि मोनसे सिगांनाय हाबाफारि बेनिफ्राय जोङो खबर फैबाय माने बहुत मोनसे अथेन्टिक मोनसे रिपर्ट बियो जाय बेमारा पृथिबीनि गिख्रंथावसिन आरो गोबां मानसियानो बुंनो नागिरो माने बे गाज्रि हाबानि थाखायनो बे बेमारखौ गसाया बे पृथिबीयाव हरखादों होननानैसो गोबां जोंनि सानसुमै बिथांमोनाबो बुंनो नागिरो आरोखि दा बेखायनो जोङो दाखालि सिगांनायाव मोनबाय माने माखासे रिपर्ट फैबाय माखासेहा माने नैबे गाज्रि बेमाराबो दङ होननानै जोङो खबर मोनबाय आरोखि दा बेखायनो आं बे बेलायाव सोरनिबा नाम लानोबो नागिराखै बा सोरखौबा आं मिथिनोबो नागिराखै बेखौल' जों खावलायगोन जाहाथे नैबे गिख्रंथाव बेमारा नोंथांमोननि देहायाव हाबनाय लोगो लोगो नोंथांनि जि मोनसे आनसार जिबननि जि मोनसे बिनि फिननाय बे फिननायानो जाहैबाय थैनाय बेखायनो बे बेलायाव जुदि दिनै डक्टरा दिनैसिमावबो साइन्टिस्टआबो बेनि थाखाय मेडिसिन दिहुननो हाया दा बेखायनो बे बेलायाव नोंथांमोना जोबोद साबधान जानांगौ आरो नोंथांजों लोगोसे नोंनि नखराबो बा नोंनि गासै गथ'फ्राबो निजे सन्देरनायनि मोनसे माबा थायो मोनसे परिबेस फैयो बेखायनो जाहाथे नैबे बिथिङाव जाहाथे देहायारि बिथिङाव मानो होनोबा जोंनि सुबुं माहारिनि थाखाय जोंनि देहायानो मोनसे जोंनि सम्पति बेखायनो बे जोंनि देहानि सम्पतिखौ जोङो जोथोन लानाया जोबोद दरखारि आरो गाज्रि बेमारफोरनिफ्राय जोङो हागौमानि जोङो दिनैहाय गावखौ जानगाराव दोननाया जोबोद मोनसे गोनांथि होननानै आं सानो आरो जिखिनि मोनसे बेवहाय फालांगि मावनायनि बे बाथ्रा नोंथांमोना बेखौ नागारनायनि उनावबो गोबां जोंनि ओनसोलाव गोबां मोनसे खाबुफोरा दाबो जोबनानै थाङाखै बेखायनो नोंथांमोनखौ खावलायगोन जाहाथे देहा फाहामनाय मोनसे फालांगि बेनिफ्राय जाहाथे जानगाराव थानानै नखरखौ बासायगोन देहाखौ बासायगोन ओनसोलखौ बासायगोन आरो बर' हारिखौनो नोंथाङा माने मोनसे बासायनानै सिबिनाय जागोन आं बेखिनिखौ नोंथांमोननिसिम खावलायहरनानै खालामबाय नोंथाङा चिरां जिल्लानि सासे दुलाराय बर' फरायसाफोरनि थाखाय समाज बिथिङाव गोबां खामानि मावनो माखासे इनफरमेसनफोर फैयो सार दा माबायदि केसखौ नोंथांमोना माबायदि केसफोर नोंथांमोना मोगा-मोगि जानांगौ आरो माबायदि मोनसे जाथिनि हाबाफोर मावोब्ला माबायदि मेन्टेलि प्रेसार जायो होननानै माबायदि फोरमायगोन माबायदि फल' खालामनो दा जाय सोंथिखौ बिथाङा सोंबाय बेथ' जोबोद मोनसे बिबान रुजुनाय बा गिदिर बिबाननि बे बाथ्राखौ फैबाय जोङो दिनै आथिखालाव जिहेतु मोनसे दिनै बर' समाजा मोनसे बारहुंखा बारनो नागिरनाय बायदि बा बुखारलांजाहां जानाय बायदि मोनसे अबस्था बा जोंनि गेजेराव मोनसे गुबुन मोनसे गिख्रंथाव थासारिया जितु फैनाय बायदि मोनसे अबस्था फैबाय बे हिसाबै जोंनियाव दिनै गोबां केसफ्रा फैयो आरो बेनि थाखाय जोङो दिनै जोंनि बिबानगिरिफ्रा आंखि माखासेया नोङो हरनि 1टा 2टासिमबो बेबायदि मोनसे खामानि मावनांगौ जायो आंनावबो गोबां समाव नोङो हरनि 12टा 1टा बा 2टासिम बेबायदिखौ फन फैयो आरो दा बेखायनो माने दिनै जि मोनसे बर'नि जेंनाखौ लानानै जि मोनसे दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जाय थासारियाव दङ जाय थासारिखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद खामानि मावनांदों बेयो खुनु मोनसे गोरलै नङा साननो हागौ मानसिफ्रा माने दुलाराय बर' फरायसा आफादाव माने नोङो गोरलै खामानि मावदों माबा मोनसे मावदों बे नङा दिनै गासै बिथिंखौ इनक्लुसिभलि गासैबो बर'नि थासारिखौ लानानै दिनै एबसुआ खामानि मावदों बे बेलायाव दिनै एबसुनि बिबानगिरिफ्रा रावबो ओरैनो उन्दुनानै थायाखै गोबाङानो गावनि लेभेलाव गोबाङानो खामानि मावगासिनो दं बेवहाय जोबोद मोनसे धैर्य आरो गावखौनो जोङो स्किल आरो गुबुन गुबुन मोनसे जिखिनि केसफोर फैयो बे केसफोरजोंहाय नोङो डिल खालामनांगौ जायो आरो बेखायनो नोङो जोंनि बिबानगिरिफोर दा जायफोर दङ गोबां समाजनि गोबां थासारिखौ लानानै खामानि मावनायखायनो जोंनि गेजेराव गोबां जोंनि बिबानगिरिफ्रा एक्सपिरियेन्सखौ जों मोननो हायो आरो बेखायनो जोंनि बर' हारिया जुदि समाजा जों लुबैनाय बायदि एबसुआ लुबैनाय बायदि जेरै गोग्गो समाज गोग्गो सोलोंथाइ आरो गुन गोनां सोलोंथाइखौ जुदि जों होनो हायोब्लानो जोंनि एबसुनि जेरैबायदि जों खस्थ' खालामदों जों अब्लासो जों खुसि मोनगोन आरो गथ'फोर सिमां नुनानै जि मोनसे गेरेमसा बेखौ होसोनानैनो जोंनि एबसुआ बाया मोजोमा सान हर जों खामानि मावनो जायो
आरो बुब्लियाव जोंनि बड'लेण्ड बिगियानारि स्टुडिअ फैनानै जोंनि दसे सम बुंबाय जाय बिथाङा जोंनि चिरां जिल्ला लेभेलाव फरायसाफोरनि गाहाय आफादगिरि फोरोंगिरि हिसाबै लोगोसे जोंनि काजलगाव डिग्री कलेजनि बिथाङा लेक्सारार आरो बिथाङा जोंनि हांखोनि बायदि समाज बिथिङाव समाजनि माखासे पजिटिभ खोथा समाजनि माखासे गुबुन जोंनि थासारिखौ फैनानै माखासे जोंनि गेजेराव क्लेरिफिकेसन आरो माखासे खोथा बिथाङा जोंनो माने फोरमायलांबाय बे खोथाफोरखौ जोंनि समाजाव फैनाय आरो समाजा जिखिनि पजिटिभ खोथाखौ लानानैबो आं बाहायनो हायो जों बेखौ आसा खालामो जोंनि बड'लेण्ड मिडियानिखौ गेजेरजों दा नैबे बुब्लियाव जोंनि गेजेराव फैनानै जों माखासे सुबुंफोर फैबाय आरो माखासे खोथा जों मिथिनो मोनबाय समाजनि बेनि बुब्लियाव आं सावरायनो जोंनि सुबुंफोरनि